아까 쇼대대 전화번. 알폰사님 문제니 맞대요. 이서를 아까 전화니 아버 알폰사니 라칸 이서 디네 비데. 알폰사니 데니 맞대. बेनि गोसोखां बेनि जोनोम साननि थाखाय दिनै उन्दै उन्दै गथ'फोरखौ लाबोनानै जोङो बे जायगायाव आलफान्सानि थाखाय जों केक हागोन आरो बिनि थाखाय दिनै बिनि सिगां जों गथ'फोरखौ आखाइ सुनाय जादों। फ्लरामोना बिदि बिग्रोनोसै दिनै आलफान्सानि जोनोम सानाव गोसोखांनाय हिसाबै बिनिनो लोगोफोर आरो बिनिनो बिनानाव जानायफोरखौ दिनै केन्डेल सावनानै बिनि जिउमानि थाखाय बिसोरनि थाखाय जाय गथ'फ्रा फैदों नोंथांमोना नुगासिनो दं। दिनै बे आइ मेराइनि ग्रथ'नि सिङाव थानानै जाय हिन्जावसाफ्रा गावनि बिब' एबा गावनि लोगो जानाय आलफान्सा बर' नार्जारिनि थाखाय दिनै बिनि जोनोम सानखौ गोसोखांथि हिसाबै दिनै स्रांनि गेजेरजों बिसोरनि थाखाय फैदों। मानोना थैनानै थांनाय जोंनि बिदा फंबाय बिनानावफोरनि थाखाय जों बयबो फोथायो जेरै इसोरा स्रां सोरगोआरिया स्रां जायजों इसोरा लोगोसे थायो आरो बिनि जिउआ स्रां बेखौ लाना जोङो दिनै बे केन्डेल सावनायजों जों बेखौ मिथिहोयो फोरमायो जिसुआ जेरै बुंदों आंनि संसारनि स्राङा आंनि उनाव फैग्रा मालाबाबो खोमसियाव थाबाय थानाय नङा। बेनिखायनो जों इसोरनि फिसाफोर जानायखाय बे स्रांजों जों बेखौ मिथिहोदों। जों दा जाय फिसाफ्रा दिनै बे आलफान्सानि थाखाय बिसोरनो फैबाय आङो बिसोरनि होनो थाखाय जेबो गैया। जेरै बिसोर गावनि बिब' असेबायदि साननानै आलफान्सानि जोनोम सानाव गोसोखांनानै दिनै बिसोरनानै आरो दिनै आं बिसोरनि थाखाय जेबो होनो गैयाब्लाबो इसोरनाव आं बिगोन। दा बेनिखायनो आं बिसोरनो ओरैनो अननायनि हांखो फिसा आलफान्सानि मुङै फिसा गिफ्ट होनो थाखाय आङो दिनै आवगायबोदों। जाय फिसाफ्रा दिनै आलफान्सानि बे स्कुलाव बिसोर फरायोमोन सेक्रेटारियाव आरो बे जाय बिसोरो बिब' असेबायदि अननायनि गेजेरजों दिनै बिसोर बिस'नो फैबाय। नानि सनामोन नोंसोर आलफान्साखौ सिनायोमोन नामा? नोंसोर नानि आलफान्साखौ अनोमोन नामा नोंसोरबो? नानि आलफान्साखौ नोंसोर अनोमोन नामा? नोंसोरनि बे स्कुलावनो हाबोमोन नामा सेक्रेटारिया? बेनिखायनो दिनै नोंसोरनि मुङै आंहा नोंसोरनि थाखाय जेबो गैया। बेनिखायनो फिसाफोर दिनै आङो नोंसोरनो नैबे अननायनि हांखो दिनै आं बेखौ नोंसोरनो मोनफा मोनफा अननायनि हांखो जेबो गैया। नोंसोरो अननानै बेखौ आंनो हमनानै होफै सोरबा। सना नों बेखौ नाजावदो दे सना दे आलफान्सानि मुङै नोंखौ खुलुमबाय दे सना दे फिसाबानि साननानै सना दे नोंसोरनि थाखाय जेबो गैया दे सना दे नाजावदो दे सना दे नाजावदो सना दे नाजावदो दे सना दे नाजावदो दे सना दे इसोरनि मुङै आलफान्सानि मुङै नाजावदो दे सना दे नाजावदो दे सना दे
बेखौनो नाजावदो बाबुनो लाबो बाबुनो दे बेखौनो जोंहा फिसा गैला अब्लाबो नोंसोरखौनो फिसा बादि जोङो आलफानसानि बिमा बिफा जानो नोंसोरखौ जोङो नाजावबाय सोनाबफोर नोंसोरखौनो खुलुमबाय नोंसोरखौनो गोबाबाय बाबु सना फै सना दे दे नै दे जों नोंसोर बयबो गसंदो जोबथा जोङो आलफानसानि थाखाय बिनानै जों बे समाव फोजोबनोसै सोरगोआव थानाय ओनसोला गोथां आफासोर दानि बे समाव जों 2012 मायथाइनि बे दाननि फेब्रुवारिनि जोनोम मोननाय आलफानसा बर' नार्जारिमोन जों दिनै बाहाय केक हानायजों जाय अन्थाव बाथाव गथ'फोरखौ लानानै बे आइमारिनि आरो बे आलफानसानि खाम्फानि सिङाव थानानै जों बेनि बे खाबुखौ जोंनो होनायखाय फोरबो नोंखौ जिउ आरो मेखौ जों हामबायदों आरो बिमा मारियाम नों अराय सम जोंनि थाखाय सान हर बिसानानै होबाय थायो फोरबोनि खाथियाव लाबोयो जाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ फोरबो नोङो जेब्लायबो अनोमोन बेबायदिनो दिनै बे साफ्रोमबो गथ'फोरखौ आइ मारियाम नोङो जिसुनिसिम लाबोदों आरो बिसोरो सानसे समाव गेदेर मानसि जानो हानाय बायदि गोथार मानसि जानो हानाय बायदि आरो बिसोरनि सायाव गोबां आन्दारफोर सैनो गोनां दंब्लाबो बे गासैबो गोजान खालामनानै आइ मारियाम अरायसम बिसोरखौ नोङो गोबाना लादो आलफानसा फिसा दिनै नों गावनि बिनानाव असे बायदि साननानै सोरगो रायजोनिफ्राय नों बिसोरनि थाखाय जिसुना बिसाना होबाय थादो फिसा दिनै आं बे फिसाफोरखौ मोननानै फिसा नोंखौनो मोननाय बायदि मोनदों फोथायो आलफानसा फिसा नों जोंनि थाखाय आरो बे न'खरनि थाखाय आरो बेजों लोगोसे जायफ्रा बे जायगायाव खाम्फायाव नोंनियाव बिसोरनो गाबथायनो थाखाय फैबाय थायो साफ्रोमखौबो नों जिसुना बिसाना होगोन होननानै आं दिनै बे नोंनि जोनोम सानाव बे फिसाफोरजों गावनि आरो बिमा आरो फिसालथे आरो बियादै फिसाफोरजों दिनै बे बिनायखौ नोंनि आथिं गुदियाव गथायनानै दिनै जोंनि बिनायखौ बाहाय फोजोबबाय जोंनि बोखांग्रा फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन मारे ख्रिस्टान फैनाय पान्जाब क्रुसनि हांखो बिफा आरो फिसा गोथार जिनि मुङै आमेन जिसुआ बाखनाय जाथों जायगाफोर दिनै आंनि बे न'खराव जाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ आलफानसानि जोनोम सानाव खबसे ओंखाम जाहोनो मोननाया जिसामदों आंनि सोरखौबा गिलासै गुसु दै होब्लाबो बिनि मोननांगौआ सोरगोआवखा बेनिखायनो दिनै बे फिसाफोरखौ एसे जानायफोर होनानै आंनि जिउआव गोजोननाय मोन्दों नाथाय बिसोरनो आं थोजासे ना बेदर होनो हायाब्लाबो फोरबोनि मुङै दिनै बिसोरखौ जाहोनायाव आरो दिनै आङो इसोरखौनो नाजावनाय बायदि मोनदों दिनै जाय फिसाफ्रा आलफानसानि थाखाय बिसोरो बिसानो फैदों जाय आलफानसाया 2012 मायथाइनि फेब्रुवारिनि एबा दिनैनि बे सानाव बिमानि गोरबोनिफ्राय सारि जादोंमोन जेरै जोङो जिसुनि सारिनाय सानफोरखौ लानानै जेरै ख्रिस्टमास एबा 25 डिसेम्बराव जों फोरबोनि मुङै रंजा बाजा आरो इसोरखौ हामबाय होयो आरो बे गोसोखां सान 2025 मायथाइनि सिगां जिसु ख्रिस्टनि जोनोम सानखौ जों दिनै दासिमबो गोसोखाङो आरो बेबायदिनो जोंनि सोरबा थैनानै थांब्लाबो जों बेबायदिनो जोंनि आइ आफा एबा बिदा एबा फंबाय एबा सोरबा फिसाफोरखौ जों गोसोखांथि एबा मेमरियेल बायदि गोसोखांनानै जोङो बे गोसोखाङो आरो दिनै आलफानसा गैयाब्लाबो बेनि जोनोम सानखौ लानानै दिनै बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै जों दिनै आलफानसानि फसानाय खाम्फा आरो गथ' जों बिसनायखौ जों खालामबाय आरो बिनि उनावहाय जोङो दानिसो उनाव बिथांमोननो ओंखाम जाहोनाय खालामजाबाय नै दे जादो दाउदैखौ जायोना सना दे थाम्फैया फैयाखिसै नों थाम्फै होबाय थादों ना थाम्फै होनायखौ आं सानदों
नोंनावल' फैयो थाम्फैयाबो ना नोंखौ अनो खोना ना थाम्फैया अनो नांगौ ना नोंखौ अनो दा ए थाम्फैयाबो अनो ना नोंनि जानायखौ लुबैदों बेबो दे जादो दे साना नै थाम्फैयाबो फैयो गोबां माफा मानै थाम्फै बिरदों माने गाइखेरनि साहा लोंबाय थानायखायनो थाम्फैया फैबाय थादों ओंखायनो दे मोजाङै जिरायदो मोजाङै जादो दे दा लाजिदो लाजिदो नामा नोंसोरलाय ओंखाम जानायाव लाजिदों ना लाजियाखै हा हेल' आयै ओंखाम जानायखौ बिराद रावजोंबो रायज्लायथारा दे जादे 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 दे हामबायसै दे जाबाय था दे दे बाबु नों मानो ओंखाम जादिया ना मबाइलखौ जानोसै नों मबाइलखौ जायो दा नोंना मा नाम हाथरखि हा हाथरखि नों मा क्लासाव फरायो फरायोना फराया लिटिल एन्जेल हा लिटिल एन्जेल मबाइलखौ अनो नामा लिटिल बे एन्जेल मबाइला सोरनि मबाइला हा देनाय आया ओंखाम जायाखिसै नोङो ओंखाम जानांगौमोन मबाइलखौसो जानोसै नोङो नै नै मालाय आब'मोना ओंखाम जाजोब्बाय मामाबो जाबाय नों ओंखाम जायाखिसै ना सना ना जाखांना न'आव फैबायमोन नों मबाइलखौ जानोसै जाया मबाइलाव उदै बुङो ना बुङा बुंगोन हाब गोसो होथारदों मबाइलावसो दे जादो सनाफोर दे आलफनसानि मुङा दिनै जोनोम सान गोसोखां सानाव नोंसोरो बे एसे जानायखौ जानानै नोंसोरो इसोरखौ हामबायदो आलफनसानि थाखाय बिदो सनाफोर दे बेयो मा बिलाइ बे मा बे ना खालि होनो बेखौ ना सुखौ गासैबो गारजोबनानै नानि मोदोमखौल' बेखौ खालामनाय दे बेदर सफैयाखै र' लासै सफैगोन नै दासो सफैदों बेदरा दे बाबु नों जाथ' नै बाबु जादो दे दे जादो नै बाबु नोंबो जाबायना दे जादो जादो आलफनसानि मुङै दिनै गोसोखां सानाव बे एसे जानायखौ जानानै जिउआव गोजोनदो इसोरखौ हामबाय होदो दे दा उनाव जादो दे नानि ना दा उनाव जादो दे खाना दे दे नों ओंखाम जादों मा नानि गरम मोनदों गरम हा थाम्फै बादों माबोरै फांखा नांगौ फांखा नाङा आंलाय गरम मोनदों होननानै आखाइजों सिबदोंसो सानदों दे दाउ बेदरखौ जायो दा दाउ बेदरखौ जायो दाउखौ बेदरखौ जाया नों माथो जायो नानि नों दाउ बेदरबो जाया नों मिरामिस जायो आयै सना नोंना मा नाम मेरि खबामारि मेरि खबामारि मेरि खबा नों मा क्लासाव फरायखो क्लास 3 नोङो आब' आलफनसाखौ सिनायोना सिनायामोन सिनायोमोन नानि मा क्लासाव 6 आब' आलफनसाखौ सिनायोमोन दा दे जादे सना दे दे जा नै मैगंफोराबो दे लासै लासै जादो सनाफोर दे लासै लासै जा दालाजि दे मोजां आंना जिसुआबो बुंदों उन्दै उन्दै गथ'फोरखौ आंनियाव लाबो बिसोरखौ हेंथा दाहो एबा बादा दाहो दिनै नोंसोरखौ आङो ओंखाम जाहोनो हानायजों जिउआव जोबोर गोजोननाय मोन्दों आरो आलफनसाबो जानो हागौ सोरगोआव थानानै बिनि जिउमायाबो गोजोननाय मोन्दों माने गावनिनो जोनोम सानाव खबसे ओंखाम जाहोनायजों दिनै नोंसोरनि खाथियाव थानो मोननानै जिसुनि गेदेर अननायखौ मोननो हानायनि थाखाय बेनिखायनो
जिसुआ नोंसोरबायदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोबोर अनो बेनिखायनो आं नोंसोर फिसाफोरखौ मोननायाव आलफान्साखौनो मोननाय बायदि मोन्दों गोजोननाय मोन्दों आरो दिनै बे आलफान्सानि जोनोम साना मोनसे गेदेर नोंसोरनि फैनायजों आगान होफैनायजों जोबोर रंजानाय जानांगौ आलफान्साया जोंजों लोगोसे गैयाब्लाबो नाथाय नोंसोरखौ मोननायावनो आलफान्साखौ मोननाय बायदि मोन्दों गोबां मानसिफ्रा आलफान्सानि ससियेल मिडियायाव नुनाय बेनि भिडिअ एबा सावगारिखौ नुनानै गावनि फिसाफोरबायदि साननानै सोरबा मोदैजों सोरबा गोबांथार फोरमायहरो आरो दिनै फिसाफोर नोंसोरखौबो आं मोन्दों आलफान्सानि मुङै जोबोर गोजोननाय मोन्दों दे जादो दे जाबाय थादो सनाफोर दे हेल' नानिमोन नोंसोर मा जादों पानि आरो फुरि आलफान्साबो बिराद पानिफुरि जायोमोन ओंखायनो दिनै बे आलफान्सानि बार्थडे समाव पानिफुरिखौबो खालामना होबाय बिमाया मानोना बियो बिराद पानिफुरि जायोमोन स्कुलाव थाङोब्ला पानिफुरि जाखोमायोमोन गिर्जायाव थाङोब्ला पानिफुरि जाखोमायोमोन नोंसोरनोबो दिनै पानिफुरि ओंखाम जाखांनायनि उनावहाय नों जाबाय खबाब माखौ जाखो बेलाय माथोमो थिनथ्लां बिदै बेनिफ्राय आलु नोंसोरो नों मा जादों हा हेल' नै नानिया दा सफैदों नों पानिफुरि जागौ दे ओंखामथ' जायाखै दा जागोन पानिफुरि जादों नोंनाबो पानिफुरि दे जाबाय था पानिफुरि आयौ खुगा बुंबायनो बेना पानिफुरिखौ बोरै जायो ओमफ्राय थिनथ्लां बिदै आयौ दे जाबाय था